हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ बरायबाय जाय बिथांमोनहा गोदानै आंनि चेनेलाव भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आं दिनै फिन नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनै जोङो एसे रंजाखांनाय बायदि मोनदों नोंथांमोन मानो होननानै बुङोब्ला जोंखौहाय मोनसे फांसनावहाय मोनसे फेस्टिवल बा मोनसे प्रग्रामाव जोंनि BBWA खौ इनभाइट खालामहरदों जे नोंथांमोनहा साननो नाङा बेफोरबायदियाव थांनाङामोन बियो माने जोंनि हारिनि बा जोंनि खौसेथि बेबो मोनसे नङा होमबा रायजोफोर दिनैनि दिनावहाय बीर लाचित बरफुकननि जयन्तीमोन नङा होमबा नोंथांमोन गासैबो मिथिगौ दा नोंथांमोनहा साननो हागौ बेनि फारसे मानो रायलायदों होननानै नाथाय बिदि नङा जोङो माने नर्थ इस्टनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ बेंगलरावहाय बा कर्नाटकायाव जों बर'ल' नङा गासै नर्थ इस्टनि गासै एसोसिएशन बा ससाइटिस गासैबो जोङो खौसे जानानै दङ जोंनि BBWA आफादा मावनो हायाबा हारसिङै मोनसे एसोसिएशना बा मोनसे आफादाल' मावनो हायाबा जोङो खौसे जानानै मावो बा बिथांमोननिया मावख'नो हायाबा बिथांमोन हारसिङै हायाब्ला जोंबो थांनानै बिथांमोनखौ सापर्ट खालामो जों खौसेयै जों बे खामानिखौ मावनाय जायो जोंखौ पार्सनेलि इनभाइट खालामदों डिजि बुवान सारा जोंनि BBWA आफादखौ बिथाङा जोबोद मोजां मानसि बिथाङा गोबां सापर्ट खालामो जोंनि BBWA आफादखौ बा जोंनि बर'फोरखौबो आरो बयखौबो नर्थ इस्टनि गासैखौबो सापर्ट खालामो बिथाङा बेनिफ्राय दिनैनि दिनावहाय बे बीर लाचित बरफुकननि जयन्ती सानावहाय दिनै MG रोडनि साखाथियावहाय रेसपन्स सार्कल होननाय दं नङा होमबा नोंथांमोन रेसपन्स सार्कलनि दा फ्राइड हटेल बेंगलर बे हटेलावहाय दिनैनि प्रग्रामखौ लाफुंनाय जादोंमोन दा बेवहाय जोङो अबथिरा बे इनभिटेसनखौ मोननाय जादों नोंथांमोन नाथाय मैयानि दिनावहाय आङो मोनायावसो मोनदों बे इनभिटेसन मोनखांनायनि उनाव आं लोगो लोगोनो ग्रुपआवहाय आपडेट होदोंमोन बयखौबो खावलायदोंमोन आं नुजाफैनो थाखाय नाथाय जोंनि BBWA आफादनि गासै मावथियारि बिथांमोनहा नुजाफैनो हायाखै गावबागाव पार्सनेल अबथिराबो जाबाय जोंनि इनभिटेसना आरो गावबागाव खामानिखौ नागारनानै फैनो हायाखै जानांगौ गोबाङानो दा जेबो नङा नो प्रब्लेम अब्लाबो जोङो जोंनि BBWA आफादनिफ्राय प्रेसिडेन्ट आरो आं JS बेनिफ्राय जोंनिनो BBWA नि सासे मावथि भैथि बसुमतारी जों साथामजों थांनानै नुजाहैदों जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि BBWA आफादखौबो बिथांमोनहा इनभाइट खालामनायावहाय मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि बर' माहारिनि लिडार्सफोरा बेफोरबायदि फैया आरो फैनानै बेफोरबायदि प्रग्रामफोरबो बानायफैया मानि जाहोनाव बानायफैया जों जेबो मिथिनो हाया नाथाय जों लुबैयो गासैबो लिडार्सफोरा जोंनि बर'नि लिडार्सफोराबो दैदेनगिरिफोराबो बेफोरबायदि प्रग्रामखौ खुंफैनो हायिनि जेबो गिदिर खोथा नङा मानो होननानै बुङोब्ला मोनसे गोग्गानाय मोनो दिनैहायबो जोङो गोग्गानाय मोनदों माने जोंखौबो इनभाइट खालामदों दिनै सर्बानन्द सनवाल सार फैनायावहाय जोङो नुजाहैनो मोननानै आरो जोङो बेवहाय बिथांखौ जोंनि बर' माहारिनि सिनायथि आर'नाइजों जोङो बिथांखौ बरायदों दा नोंथांमोनहा बे बरायनाय भिडिअखौ नुनो मोनगोन बेवहाय दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांनानै कमेन्ट खालामबानो जाबाय जों गासैबो हारिया मिलायनानै थानांगौ बाहेरायाव थानाया जोङो बर'ल' नङा गासैबो बाहाय मिसिंबो दङ नङा होमबा आरो आसामिस दङ बा गोबां जाथि दं नर्थ इस्टनि गासैबो खौसे जानानै जों दङ जोंहा मोनसे एसोसिएशन बा ससाइटि मोनसे जोंहा WhatsApp ग्रुपबो दंखायो बिराद गिदिर WhatsApp ग्रुप नर्थ इस्टनि दा बेवहायनो जों गासैबो आपडेटखौ मोननोलाय सोर मा प्रब्लेम जादों जायाखै दा बेनि थ्रुयै गासैबो जोंना खामानिया सोलियो दा BBWA आफादाथ' नोंथांमोनहा मिथिखागौ मा खालामो खालामा दा बेनि सायावहाय खिन्थानांगौबो गोनांथि गैया नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय समाजाव কি বা অসুবিধা হয় এই কামবিলাক আমি কৰি আছো ধন্যবাদ ছাৰ আপুনি ইয়ালৈকে আহিছে আমি আপোনাক এটা আৰণাই দিব বিচাৰিছো তোমালোক গোটেইকেইজনে বিধাই দিয়া এয়া আহিব এখন পলম হ'ল আমাৰ বড়ো সমাজৰ যুৱ নেতা ধন্যবাদ
নিশ্চয় হ'ব